दिनै जोबोद गोजोननाय मोनसे जोंनि बिपिएफ दोलोनि मोनसे गिदिर ग्रेट साक्सेस होननांगौ जों दिनै बे दावलिगुरि प्राइमारियाव जोंहा गिदिर साक्सेस जाबाय मानगोनां जोंनि चिफ बिटिसिनि श्रीजुत हाग्रामा महिलारी सारा जोंखौ निर्देश होदों जे जोंनि बिटिसि ओनसोलाव इउपिपिएल दोलोनिफ्राय फैनाय बबेबा कंग्रेस दोलोनिफ्राय फैनायखौ गासिखौबो जोङो बिखायाव बजबना लानांगौ मानो होनोब्ला जोंनि गेजेरावहाय फाख्रा फाख्रि दोलो थानो नांला मोनसे दोलोल' जोंनाव जानांसिगौ ओंखायनो जों दिनै प्रथम बनगाव समस्ति हिसाबै जों दिनै दावलिगुरि प्राइमारि सिङाव थानाय गेलेग्रा फोथाराव जों प्रथमबार भाबै जोङो जयनिं प्रग्रामखौ स्टार्ट खालामबाय। टटेल जोङो दिनै बाहाय बिभिन्न दोलोनिफ्राय जोङो नियार अबाउट 230 जनसो दिनै जागोरबाय आरो गोबांथार दंबावो दिनै खाथियाव डेभेलप जादों बिथांमोना फैजोबनो हायाखै गतिके बिसोर गासिबो जोंनि बिपिएफ दोलोआव लारि लारि हाबफैनो थाखाय स्टार्ट खालामबाय। मा जानो थाखाय बिपिएफनि दोलोआव गोबां इउपिपिएलनि बा गुबुन गुबुन दोलोनि मावथि आरो दैदेनगिरिया मानि थाखाय हाबफैदों मा जानो दिनै नुनो मोनबाय बिथांमोना जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि मावनायखौ जे प्रमद बर'आ 5 बोसोराव मोनसेबो मोजां खामानि अनुस्थान उद्घाटन बा फाउन्डेसन बानायनो हायाखै जोंनि मानगोनां हाग्रामा सारा नैबे मास मोनब्रै मोनबानि गेजेरावनो ओरैबायदि फाउन्डेसन बानायबाय जे फाउन्डेसना जोंनि बिपिएफ दोलोनि थाखाय बिटिसि सरकाराव रोखा मोनसे गोग्गो थांनाय आं थारिखखौ बावबाय अदालगुरियाव जोंहा मिनि सेक्रेटारियेट बानायनो हाबाय बे साननाय हनाया सोरनि जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि मानो दिनै अदालगुरिल' नंला तामुलपुरावबो मोनसे सोरनिबा मुङै मार्टियास जानायफोरनि नामाव मुंख्लंनि नामाव मोनसे कमिउनिटि हल बा अडिट'रियाम हल थिग बेबादिनो मोनफ्रोमबो जिल्लायाव 20 कौटि 30 कौटिनि फाउन्डेसन खालामबोगासिनो दं जेराव जोंनाव बेफोरबायदि खामानिखौ सारा गासिबो मावनो थाखाय निर्देश होजोब्बाय। बिधान सभा बिसायख'थि फैगासिनो दं रायजोफोरनिफ्राय माबायदि मिजिं दं जोंथ' दिनै नुनो मोनदों सारनि मावनायखौ मोजां मोननानै जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा लोब लोब जोंना दा दिसपुरसेलाव मोनसे रेलि जागासिनो दं मोनफ्रोमबो समस्तियाव दिनै बेरगाव जादों बाहायबो लोब लोब मैया अदालगुरियाव जादों बाहायबो लोब लोब जोंनि गसाइगाव परबजननिफ्राय लानानै सारा स्टार्ट खालामबाय मोनफ्रोमबो जिल्लायाव लोब लोब दिसपुरसेलाव मोनसे यात्रा रेलि लानाय जादों बेवहाय रायजो राजानि बाना दैबानाफोर बायदि ओंखारनायखौ नुनो मोन्दों जायनि फलाव सारखौ बिधान सभायाव निस्सय जोंनि दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोनिफ्राय जेसेबांखि बिजाथि होआ मानो जों निस्सय आरामसे देरहालांगोन जोंहा बे क्लियार। जोङो 15टा सिट जोंनि बिटिसिआव जोङो दासिमबो एक्जेक्टलि बेसेबां होगोन जों बेखौ डिटेल्स भाबै मिथियाखै मिथिगोन साननैसो उनावनो मिथिगोन खिन्थु बे खाथां जायखौ जों होगोन बिजाथि बे 100% देरहाजोबगोन बे खाथांखा आरो थेंक इउ। जयनिं हाबाफारियाव नोंथांखौ बाहागो लानाय नुनो मोनदों मानि थाखाय एसेबां जयनिं जादों बिपिएफआव मा फोरमायगोन बे समाव नोंथांमोनखौ धन्यबाद होयो दिनैनि जेनाखि ट्रेन्डिं बिपिएफनि फारसे जोंनि हाग्रामा महिलारी सारखौ मोजां मोननानै जे दिनै धौ मोनसे सृष्टि जादों आरो फिउचार एनालाइसिस पलिटिकेल एनालाइसिसफ्रा दिनैनि दिनाव बुंगासिनो दङ जोंनि बिटिसि ओनसोलाव बिपिएफनि अनगायै रावबो राजनैतिक हान्जाया थाहैखानाय नंला बेखौ नुनानैनो दिनै जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजा बा बिटिसि ओनसोलनि गुबुन गुबुन दोलोनि मावथिफोर दैदेनगिरिफोरजों दिनै जयेन जाफैगासिनो दङ बिनिनो दिनै जोङो जोंनि बे बनरगाव समस्तियाव जोंनि मानगोनां आंनिनो फंबाय जुबिराज बसुमतारिनि राफोद दैदेननायाव नैबे दावलिगुरियाव गोबां दिनै रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जयेन जादों खुब मोजां बेयो जोंनि थाखाय लक्षन आरो बे क्रेडिटखौ जोङो हाग्रामा सारजों लोगोसे जुबिराज फंबायनिसिम होनांगोन बे जोंनि फैबाय थानाय एमएलए इलेक्सनावबो निस्सय गोहोम गोग्लैगोन आरो बे धौखौ जेन' जोङो लांबाय थानो हायो बा लांखागोनबो दहाय जोंहा जुबिराज फंबायानो बुंदों जोंनि हाइकमान्डनिफ्राय हाइकमान्डनि गाहाय हाग्रामा महिलारी सारा जेसेबां हागौ
जिखि राजनितिक हान्जानि बा रायजो राजा बे रोखोम लोब्बा गैयाब्लाबो जोंनि बिपिएफ दोलोआव सोनानै लानांगौ आरो बिपिएफनि जानानै मोजां खामानि मावनायाव जों बयबो आग भाग लानांगौ होननानै बिथोन होनानै बे दिनैनि बे माबाया जादों। ओंखायनो आंखौबो दिनै बेवहाय लेंहरफानायनि थाखाय जोंनि बनरगाव ब्लकनि दैदेनगिरिजों लोगोसे जुबिराज फंबायखौ आं धन्यबाद होयो आरो प्रग्रामा खुब मोजां जादों, खुब मोजाङैनो साक्सेस जालांदों आरो बे कन्टिनिउ थालांबाय थादों। बावखुंग्रि बिधानसभा बेयाव नोंथाङा एमएलए हिसाबै गेलेगोन नामा? बेयो मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रि, गणतान्त्रिक देश। बेवहाय जोंनि गांनाय लुबैनाय राजखान्थिनि जों लोब्बा लाफाखानानै गोबां मानसियानो गावनि मोनजानो लुबैनाय मोना बेखौ उनाव सिन्था खालामगोन, खिन्थु मोननो लुबैनाय हाबिलाया बयहाबो दङ। आंबो सासे भारतबर्षनि बा आसामनि बा बिटिसि बासिनि बनरगाव समस्ति ओरै जानानै क'क्राझारबासि जानानै आंबो बावखुंग्रि समस्ति 4 नं बावखुंग्रि समस्तियाव आंबो आनअफिसियेलि भाबै दरखास्त होदों। नैबे फिनबि 9 थारिख आरो CWC 11 थारिखनि उनाव निस्सयकै अफिसियेलि मोनसे सार्कुलार जागोन। बे सार्कुलारनि उनाव निस्सय आङो अफिसियेलि होबावगोन। खिन्थु आंनि जेनाखि लुबैनाय बेखौ आङो रायजो राजाफोरनो एडभान्सकै खोन्थानो थाखाय आं मैया बावखुंग्रिनि सासे बिजाथि महरै लुबैनानै आं बेखौ दरखास्त होदों। दा मोननाय मोनैया बे गिदिर खोथा, मोनाबो जानो हागौ मोनगोनबो जानो हागौ, बे हाइकमान्डनि पार्टिनि खोथा। दा आसा खालामदों, बयबो आसा खालामनानैसो निस्सय दरखास्तखौ होयो। आंहाबो मोनसे बिसास दं, हाग्रामा सारआ जिहेतु आगोलावबो जोङो ज' बिटिसिआव खामानि मावबोदों नैबे थांनाय एमसिएलए इलेक्सनाव। बे हिसाबै निस्सय हाग्रामा सारआ आंखौ अनगोन, बे बिनि बिसासा दङ। हाइकमान्डआ नोंथांनो जुदि टिकेटखौ होमारोबा रायजो राजाफोर मा आसा खालामनांगौ? हाइकमान्डआ जुदि टिकेटखौ होयोब्ला बहाय एबारनि इलेक्सन केम्पेइनाव बेक्ति हिसाबै बे रोखोम जेबो जानाय नङा। खारन जोङो बिपिएफ बा हाग्रामानि ब्रेन्डआवसो जोङो राजनितिखौ गेलेगोन। खारन दिनैनि बिपिएफआ हाग्रामानि नामावनो बिपिएफ। हाग्रामानि बिनि महर, बिनि जेनाखि आदर्श बेखौ नायनानैसो एबारावबो भट जागोन। नंखायनो बे फैबाय थानाय बे इलेक्सनाव जुदि केन्डिडेट आङो मोनमारोब्ला बहाय जोंहा उननि बेलायाव स्टेन्डिं कमिटि दानानै केम्पेइननि बायदिसिना माबा जालांगोन। बे हिसाबै जोंहा बारा गोनो गोथो जानायनि खोथा गैया। आरो नोंथांमोना दिनैनि दिनाव नुबाय जा ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ। बे फैबाय थानाय समाव जोंनि बे बिटिसि ओनसोलाव हाग्रामा सारनि दैदेननाय बिपिएफनि अनगायै रावबो थाहैखाया। बेवहाय बिपिएफ हान्जायानो एनडिए हिसाबै 15था जेनाखि जोंनि बिटिसि एरियायाव दङ 15थायावबो जोङो देरहाखानो हायो। धन्यबाद। नोंथांमोना दिनै बिपिएफ दोलोआव हाबफैनो गोनां जाखो, मा जाहोन? जों नुनो मोन्दों दानि पलिटिकेलि जिखिनि हालोद बिटिसिनि, दा बिपिएफनि अनगायै स्ट्रं पार्टि गैया। दा जों बे बिपिएफनि मावनाय दांनायखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफआव जइन जाबाय। खोब गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनाबो जोंखौ नाजावनानै लाबाय, बेनि थाखाय बिथांमोनखौबो साबायखर बावबाय। नोंथांमोन जुदि साबैसे दिनै नोंथांमोन लोगोफ्रा बेहाय जइन जादों? ओरैनोथ' फ्राय जोंनि लोगोफ्रानो गोजा, जों सिगाङाव ज' लोगो मोनलायजोबखानाय गासिबो। दा जेसेबां फैदों टटेल बेसे 200+ फ्राय सिनायलायजोबखायोआनो आरो जोङो। बिधानसभा बिसायख'थिया फैगासिनो दं, नोंथांमोना बेहाय लाइमोन हिसाबै बाहागो लादों। निस्सय जों बिपिएफआव दिनैनिफ्राय जइन जाबाय। जों बिपिएफनि जानानैनो खामानि मावगोन आरो आसा खालामदों जों मोजां रिजाल्ट होनो हागोन। रायजोफोरनि जौगानायनि बेलायाव मा फोरमायगोन? आथिखालनि बिटिसि सरकारा माबायदि खामानि मावबावनांगौ दं होनना सानो? बेखौथ' रायजो राजाया नुगासिनो दं। पावाराव फैफिननाय लोगो लोगो चिफ सारा माबायदि स्ट्रेटेजि लानानै खामानि मावदों बेखौ फिन खेबसेबाव बुंबावनांगौ होननानै आं सानाखै। रायजो राजाफ्रा नुगासिनो दं, बुजिगासिनो दङ। एसेनोसै। बेखौ सिगांनि सरकार आरो दानि सरकार गोबां डिफारेन्स दङ। थांनाय सरकारनि खामानि मावनाय, दानि सरकारनि मावनाय गोबां डिफारेन्स दङ। दा रायजो राजाया बुजिजोबखाबाय माबायदि डिफारेन्स दं।
माखासे फैसा इउटिलाइज खालामलाङाखिसै थांनाय सरकारा दिनै दानि गोदान सरकारा बे फैसाखौ इउटिलाइज खालामफैनो मोनबाय अब्ला बेयावनो हमनो हायो मानि थाखाय फैसा इउटिलाइज खालामाखैमोन मा दोलोआव दंमोन नोंथाङा सिगाङाव आं ओरैनो इउपिपिएल आव मा बिबानाव दंमोन बेबो बिबानाव गैया मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा गाव गावनि फिसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो गोसो दं नामा? बड'लेण्ड स्टार एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां खौरां। क'क्राझार जहरनि सा फारसे तितागुरि भबानिपुर एबा समबाय भवन अफिस साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाखो 6 निफ्राय थाखो 12 सिमनि थाखाय 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाखो 6 निफ्राय थाखो 9 सिम बर' मिडियाम आरो थाखो 11 आरो 12 थाखोआव इंराजि आरो बर' मिडियाम जागोन। लोगोसे बे फरायसालियाव साइन्स, आर्ट्स आरो कमार्स स्ट्रिम थागोन। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादा आलादायै थाग्रा हस्टेलनि खाबुबो दं। मख'नो गोनांदि बे फरायसालियाव बिपिएल गोनां फरायसाफोरनि थाखाय एडमिशन फिसआ अफार थागोन। जाय फरायसाफोरा बर' मिडियामजों टप 10 बे फरायसाफोरनो 2 बोसोरनि थाखाय फ्रियाव फुल कर्स होनाय जागोन। बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनो मोजांथार खाबुफोरबो होदों, जेरै सानफ्रोमबो जिके, कम्पिउटार, रिजनिं, इंलिश स्पिकिंनि जुनिया क्लास मोननो हागोन। मोनफ्रोमबो दानाव मक टेस्ट मोननो हागोन। मोनफ्रोमबो सनिबाराव उफ्रा मावफारिनि फोरोंथायनि खाबु होनाय जागोन। सानफ्रोमबो फ्रियाव JEE आरो नीटनि फोरोंथाय होनाय जागोन। 85% बारा मोननाय फरायसाफोरा फ्रि एडमिशन मोननो हागोन। बे बड'लेण्ड स्टार एकाडेमि फरायसालिया थाखो 6 निफ्राय थाखो 9 फरायसाफोरनि थाखाय मोनफ्रोमबो थाखोआव गासै 20 फरायसाफोरनि मुं थिसननाय जागोन। आबुङै मोनथिनो थाखाय गाहायाव होनाय जानबुं नम्बर 7638008149 6000349997 6003494371 आरो 7896667636 नम्बराव खौरां लानो हागोन।